लावथाय गय हाननो फैलाय आलासिफोरनो होनो गय हानखानाय गैया मानसि सासे फैबाथाय आंखौल' नांगौ फिसिनो हा दान्दाफोरजों हानबानो जायोना बे फाग्ला एफा गोजौखौ दान्दाया मोननाय ओंखायनो गाखोफैनदां फै माबा ओरैनो बन सिननायफ्रानो एथ्राखै थाब फै एसेबां लेजि खालामनाङा बेबायदि थिननो मोनबाल'सो खुसि जासिगोन आरो आलासि फैदों गया गोबाव जागोन माखौबा खुलुमलायदों आयु लावथाय मा जाखो लावथाय आयु बिदि बोरै जाफ्रा जाखो आंबो ब्रा थिनथाबाय नालाय आब' अनजिमा आयु मा जाखोसै जाफ्रा बोरै बिदि जाखो लावथाय सिखार आयु आं गुबैखौ लेंहैनि लावथाय बे नारेंखल फिथाइखौ हानना हरलाय हाननानै लांदोब्रा दान्दाफोरजों थुख्लायनानै बे खामानि मावनायखौ नुवाखै नोङो ओरैनोबा एथ्राखै गावजानो गिनानैसो थिनदों नोंखौ हा गावबा मालाय माथो जानांगौ बेखौलाय हाफ्लेनानैसो फुजा होखागोन दा फाग्लाना फाग्लासैखा मोदला लानो मावनो होबा मावनाफ्रावलायलाया थिनबाबो हाना फाग्लाया हानना फैदो फाग्ला आयौ फाग्ला नांमारबायसो लावथाय मा जाखो आयौ मानो बिदि गल जाबथाय नोंलाय आयौ मोजां खामानि थिनबा जेबो मानिया नालाय नोंहा लावथाय मा जाखो अख्रियानो लाजे नालाय गावहा फाग्लाया नारेंखल फिथाइसो फुजालासिनो आयौ मा जाखोसै फिथोबसि नों आंखौ मानो खेबले थैफ्रामहोबाय थाखो खेबसे नङा खेबनै एबार खेबसेयाव जिउआनो थानाय नंलासो आंना फाग्ला बिदि दा बुं गाबोन नोंना आबौ जलंगानिफ्राय ग्रह दानायनि फिथोब लायना गानहोफैनोसै आङो जाबाय नोंलाय माथो जाथारदोंब्रा